दुलुक गोसो लानानै बैसागआव जेसेनो रंजानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होसार माइफ्रा बिराद मोजां जायो, आबादफ्रा बिराद मोजां जायो। देग्लाय खिन्थु सेंग्रा सिख्लानि बाहागो लानायखौ एसे खम बादि नुदों, आबादफ्रा एसे खम जागोन दाबो बिदिसो मोनसे सन्देह खालामथावथाव जादों। दा जोंना बाथ्राया ओरै जानांगौ, बादायलायनायखौ बाद हो, बादायलायनायाव पार्टिसिपेट लानांगौ। ना हारना जरूरी है ना जीतना जरूरी है, बैसागु में डांस करना नाचना जरूरी है। जोंना बे बाथ्राया जानांगौ, बैसागुआव जों मोसानांगौ गोसो होसार। दा बैसागआ जाहैबाय, बैसागुखौ दिनै सानजारि नोगोराव 31थि बैसागु फोरबो खुंबाय। दा खुंनांगौ होननानै बेखौ खुंबाय थानाय जायाखै, बेखौ खुंनायनि गिदिर ओंथि दङ। आरो जों मिथिगौ सानजारि नोगोरा नोगोरल' नङा, बेयो जोंनि सानजा रायजोनि हारिमुनि मोनसे रायजो नोगोर हिसाबै जों बेखौ गायसननो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरो जों मोनसे समाव बेखौ हारिमुनि नोगोर हिसाबै बेखौ प्रतिष्ठा खालामो। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ फोरमायनो। दा जाय हक, बैसागआ जाहैबाय आबादजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि बिहुफोर दङ, काति फोरबो होन, मागो दमासि होन, बैसागो होन, बेफोर गासैबो जोंना आबादजों सोमोन्दो थानाय फोरबो। दा जोङो आं मोनसे खावलायगोनसो, आं दाख्लैबो खावलायलांदों, बैसागो बोथोराव गोसो होसारनानै रंजानायजों लोगोसे बे फोरबोआ जिहेतु आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो, बे फोरबोखौ जों मा खालामनांगौ, बे फोरबोआव जों समायखिरा लानांगौ। बे आबादखौ जों गोसो होसारनानै मावनानै, जिहेतु बर'आ मोनसे आबाद गाहाय मोनसे माहारि आरो आबादखौनो बिथा खालामनानै सलायो। आबादा जोंनि आत्मनिर्भर जानायनि मोनसे लामा। गतिके बे आबादखौ जों मोजाङै मावनांगौ आरो आबाद मावनानै जोङो स्वनिर्भर जानो थाखाय नाजानांगौ। स्वधर्म त्यागे महापात्रे। जोंना धोरोमानो जाबाय मा, आबाद मावनाया जोंना मोनसे धोरोम। गतिके आबादखौ जों मोजाङै मावनांगौ। दा नाय, आं मोनसे फिसा एग्जाम्पोलनि, भेनेजुवेलायाथ' थांबाय, खतम जाबाय आबाद मावनायनि थाखाय। श्रीलंकायाबो बिदिनो जाबाय, गोबांनो साख्रि होबाय, गोबाङा थिखा मावबाय, गोबाङा बेफार खालामबाय, गोबां थाखा जाबाय। बुस्थु प्रडाक्सन खेथि मावग्रा मानसिनि थाखाय मा जादों, माइरं सेरसे दामा 700 थाखा जाबाय श्रीलंकायाव।